खुलुमबाय लोगोफोर दिनै जों थांबाय दङ मानास आरो दिनै इन्ट्र'खौ आं लागोन ना आं लादों आरो दिनै जों मा जागोन मानासाव माबा नायगोन बेखौ नायगोन जेबो जानायनि बाथ्रायानो फैला बेदर जौ हाव हां हाम जाखाबाय आं इन्ट्र' रायबाय दङ ना मा जागोन मा नायगोन नोंसोर नायबाय थादो दे बियो जाबाय आब' गलापीनि इन्ट्र' आं लाबाय दिनै माने ओंखाम आरि जाखांजोब्बाय आरोना जोङो बयबो ओमफ्राय जाखांनानै दायो नै मालाय बिगुमैखौ लेंलायबाय मानास थांनो बेरायनो थाङोनो ओरैनोथ' थांबाय थाजानायानो जायो थेवबाबो माने जोंनाव फैबाथाय मानास थांनो लुगैयो आरोना इसोरो ओंखायनोथ' दा फिदिंनानै लाना फैनोसै आरो मानासाव ओंखामालाय कुस्ता जानानै लाखाबाय जेबो जाहोनायाव गैला ओमफ्राय मा होनो आगोलावनो बुंखालादो आंनि खोनाया बुरु नै नों गोजौना बिराद ओंखायनोथ' नुसुवा जायो आखाइया रमायजोब्बाय आंना थ' दायो थांबाय थानोसै आरोना जोङो नायबाय थादो नोंसोर थांबाय दङ दा उल्थासो जनाया आं उल्था जनो हाया दे आं सिदा जनो गेजेराव जनो नायो जनो आं जनो नायो गेजेराव सिदा नायो जनो दे थांसै थौदो थांसै आइदै आखाइया जि रुमायबाय आंखो फै बावलायलायथारदो आंहानि हौवाखौसो मानसिफोरा एसे नांगौ नै जोंहा लोगोफोर मानासनिफ्राय फैनानै गामियाव नै इसानाव आगै प्रिया मोनानाव ओंखाम जानो फैदो इसा ओंखाम संदो जोंनो अनलाजों दाउ ओमफ्राय बिथिं मा इयो भेन्दि भाजा बिराद गोबाव उनाव दिनसो भेन्दि भाजा जासिगोन आं ओमफ्राय बियो आलु फ्राय ओमफ्राय दाउदै सामब्राम जाग्राफोरा नै जोंहानाव पुरि जानानै फैबाय ओमफ्राय इसानाव आरो नै दा ओंखाम नै फैदो जानोसै जोङो नोंहा बेदर जाया नालाय जानोसै अनला ओंख्रिया टेस्टि जादों ना लिना दे जा आंबो जानोसै मानासनिफ्राय फैनानै डाइरेक्ट जाहानाव पुरि गांनै जानानै इसानाव फैखाबाय लाइटखि बेसेबा आराम मोना होबाय भिडिअ लानो मोजां जानायनि होनदों मिनिना आं केमेराखौ हमनो रोंला आंनो भाजाखौ जि बुरजा खादोंनानै आङो आलु भाजाखौ जायाबा दोनो आरो बेदर थानायावनो दाउदैबो ओमफ्राय भेन्दि भाजा बिराद गोबाव उनाव दिनसो भेन्दि भाजा नोंसोरखौ दाउदै होआमोन आंनि थाखायसो हरदो सासेखौ हरबा सासेया गया मोनगोन होननानै दाखौनो मिनिना मा होनदों मोनगोन ना जोङो थामारदा ना नोङो ओंख्रि गोथाव जादों ना माबा थुङा मोनामनायसो मोननानै जादोंना आंनो मोनामनाय बिदि मोनदों जोंहा अरदाम जाथारा नालाय गोथाव मोनगोन अरदाम जामारा नालाय लं लास्टिं जायो अरदाम जाबाय थाबा मानसिया आंनो नांगौबा बिखायो आं 나그는다. 나그는. 나그네. 알바 손가락 돼. 빈디야 수주자. 아나니. 바자 백보다 300kg 자는 설랑간 그 타는 동안. 든. 안 많은 바 300kg 자는 날래. 그 타는 헛도 나가 뿌려. 밥에 그 구워줘. 코 세우는 아니 식물. 뭔지 보면서 먹는 이런 아야 못 사면 안 돼. 제티. 아유는 레이니 못 사면 안 돼. 제티. 지티는 그냥 그 말을. 길래기도. 근데 의인이 새 괜찮지야. 빈디자 어느 얼룩 만 주아브라 혼데 벤디 보내지랬네 깍밭 벤디 보나요? 그토 제크요. 그래도 벤디야. 빈디난 거는
malah bener ini gurni lu jangan ekdom nang lah Gurnilon थारदोंमोन सानना होनायामोन nang dia sana apa betul dia nama bikin deh Anak orang kaya yang nubok kau benjulak. Foto lah dah mana sih? Coba sini lani nari sini. Foto lah ada जोङो. ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो बाजाराव थांनो नागिरदों आरोना सालबारियाव मा लानो नागिरदोंथाय आगैया मा लायो लाथोंसै ओमफ्राय आरो बिनि उनाव बेखौ दोनहैनांसिगोन आरोना थांनो नागिरबाय बेबो बिसाबो मिस्ट्रि फैबाय थायोना न'आव खागासिनो नालाय ना ओंखायनो बिमाया हारसिं जायो नालाय दा थांनो नागिरबाय आरोना बेबो दा बाजाराव लांग्रोनोसै जोंनि सालबारि बाजारखौ देखायलायनोसै ओजोंनो मोनखालांगोन नालाय थांनाय बाजिनो हाबलांनोसै आरोना स' फैदो फै आंखौ एसे खावलाय नुदो Nanda. Mo장 nuda, angan dok nada sudah. Kita terang dulu nama kita. Nanti biar nada zengenai. Salbari bazar. Ay nano ba na video lain nama ang susna. सेन्देलखौनो जानायखौनो नागिरनानै मोनला बेखौ पसन्द जादोंमोन ओमफ्राय आंबो हाबाङा ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो दहायनो मोनफैदों आरोना ओमफ्राय बिराद गोबाव रायलायबाय लेक्सार मारिबाय न ओमफ्राय नै थाबायनो फैदों एसे माना बिगुमै मोना ना सारफैदों नै या दलङाव बिगुमै बिबनां नै बिसा बिदाजों आंनि हासबेन्डजों बिगुमै बिबनां ना सारफैदों इयाव लान्चिसो खोमा थाबायनो फैदों बेलासि जाबाय आखाया मानो नुजाबाय थायो आंना केमेरायाव आसलथे Fai गारि फैदों ओरै फै मोनदों ना मोनाखै नाया मोनदों माथो जनासो दङ र नाखो नायनि ओइ रसुं नाखो साथामनि ना सारनायानो बिनो नोंसोरनिया हा